दिनै आङो मधुराम बर' साबसिन फोरोंगिरि बान्था मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा आंनि गुबै थङा जाहैबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि गहपुर महकुमानि सिङाव आङो आलुफारा गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि मावगासिनो दं। दायो दाखालिबावैसो बे थांनाय 26 जानुवारि अर्थात गणतन्त्र दिवस दिनाखालि जा मानगोनां आसामनि चिफ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि घोषणा खालामबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो माने बिनिफ्राय आरो आवगायबावगोन होननानै आं आसा खालामो आरो। जिहेतु नोंथांमोननि बे गहपुर हालामनि गेजेराव गोबां बर' सुबुंफोरा औ बिथांमोना माने हादोरनि थाखाय हारिनि थाखाय नांनानै जे मुंख्लं जाबाय बिथांमोननि माने आत्माया जोबोद गोजोननाय मोनदों होननानै आं आसा खालामो। साबसिन थुलुंगानायखौ सोरखौ बावनो सानो? साबसिन फोरोंगिरिनि बान्था मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे आङो बेनिख्रुइ साबसिन फोरोंगिरि जाबावनो हायो बेखौ आङो अबं गसाइनाव बोर बियो आरो। आं गुबुन फोरोंगिरि बिथांमोनखौबो आङो खावलायो जाहाथे जोंनि बर' मिडियामनि सोलोंथाइया गुन गोनां सोलोंथाइ जायो। बिनि थाखाय आङो गासै जोंनि आसाम हादोरनि बर' मिडियामनि बर' फोरोंगिरिजो बिथांमोनखौ आङो गुबै सोलोंथाइखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायो।